थांनाय हराव कुमारघाटानि पानबारि एरियायाव बेयाव मोनसे दुर्भाग्यजनक मोनसे जाथाय जानानै थांदों। बेयो आसलते गरिहना योग्य मानोना मोनसे सान्थि बाजायनानै लाखिनांगौ। जोङो इलेक्सन गेलेदों, जोङोथ' सुथुर नङा, जों मोनसे प्रतिद्वन्दिसो राइभेलसो बियो। फ्रेन्डशिप भाबै जों इलेक्सनफोरखौ गेलेनांगौ। खिन्थु मैया नुनो मोन्दों मा बिजेपिनि माखासे गुन्दा बाहिनिया बे पानबारि गामिनि अर्थात दरंगाजुरि समस्तिनि सारि पश्चिम कुमारघाटानि प्राइमारि जितु प्रेसिडेन्ट धरनीधर बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोनखौ न'आव थांनानै जितु आक्रमण खालामहैबाय आरो बेवहाय गावग्लुंलायनाय जादों, मेडिकेलाइज जानो गोनां जादों। बे आसलते मोजां खामानि जायाखै। जों शान्तिखौ बाजायना लाखिनांगौ आरो मोजाङैनो इलेक्सनखौ बारहोनानै सोर देरहायो बेखौ गिदिर बाथ्रा नङा। दा रायजो राजाया जायखौ अनसायगोन बेथ' खामानिखौ मावनांगोन। बेनिखायनो जितु जाथाय जानानै थांबाय बेखौ आं सोंखारिदों गोख्रोङैनो आरो बे भबिष्यत जाहाथे बेबायदि जाथायफोर जाया आरो दिनै सानसेया जाहाथे मोजाङै मोजां बारलाङो। आं बे मेसेजनि गेजेरजों बेखौनो बुंहरनो नागिरदों जाहाथे बुलाय सोलाय जायालासेनो दिनैनि जोंनि भटनि दिन, बे भटनि दिना मोजां बारलाङो बेखौनो आं आसा खालामदों।